आरो ओरैनो मुदुफुलखौ दाख्लै सोंहरदोंमोन सोरबा बेबो मोजां ना बेबो माने 6 मान्थजोंनो जाहैथारोना बे मुदुफुला गायनो हायोबा शर्ट टार्मनि बिराद मोजां इनभेस्टमेन्ट जायो बियो मुदुफुला आरो नों बै गयफोर गायदोंबा बेनि गय फिसा फिसा गायजेननायाव जेनेबा गायग्रोनो हायो थाबथ' माबाया नालाय देरा गया हेलो गाइस वेलकाम टु डियार फार्मिं आसा खालामो बयबो थिगैनो दङ दिनै नै नोंथांमोननो आङो सासे बिदानि मोनसे प्लेनिं खालामदों बेनो जाबाय नैबे नै किं चिल्ली बेखौ फुलि बानायदों किं चिल्लीया देरजोब्बाय बेसे गोबाव जाखो बे आदा नैबे फुलि बानायनाया सप्तानैखौनो लादो सप्तासेयावनो नै बिदि खिलिजोब्बाय आरो दा खय बिगा प्लेनिं खालामदों दा स्टार्टिंआव 5 बिगा फार्स्ट टाइम ना एबार बिदि गिदिर खालामनो नागिरनाया दा नायनोसै माबायदि जायो एक्सपिरियेन्स लानोसै मोजां जायोबा उनावहाय माबायदि मेथडै गायदों नोंथांमोननो देखायनोसै आरो नैबे साइडथिं दंबावो नै बिदा बेनो नैबे साइडथिं दंबावो जाहैबाय ड्रागन बेबो जाहैबाय मास मोननैसोजों मोनहैसिगोनदां ना आदा वाव हा औ ओंखायनोथ' मास मोननैसोजों जाहैसिगोन बे बरिया जाबाय नै ओइ फान्थावबो होजोबदों माथो गेजेर गेजेर फान्थाव 12 मास जाखा फान्थावाबो मोनोना मोजाङैनो जाजोबबाथ' इन्टारक्रपिं जाहैबाय ड्रागनजों लोगोसे फान्थाव होफादेरबाय बेकार जायो नालाय बियो खरसा मोनगोन बरिया जाबाय नै औ आरामसे बे जाजोबबाथ' बरिया जासिगोन नै बेयावनो मेरला फैगोन जाजोबनांगौबा बरिया 1044 पिस टटेल ड्रागना ओमफ्राय खुन्थियाया टटेल खयथा दं 261 फिथाइ थाइबा जाफैनांगौलै बरिया जाबाय मावजोबनांगौ गासिखौबो मावबासो एक्सपिरियेन्स मोनो नालाय मावालासिनो ओरैनो थाजाया बरिया ग्र' जाजोब्बाय बरियानो सुपारजों गोबोरखिजों ओमफ्राय ओरैनो बै माबा जानायाव मेडिसिन होबाय मा मेडिसिन होखो एन्ड'फिल दं ओमफ्राय स्प्रे खालामना सुपार प्रफेक्स स्प्रे खालामनांगौ ना माने 15 दिन फरे एभ्रि 15 दिन नङाबा माबा जायो बैदि बेखौ मानि थाखाय सारोमोन ब्लाइट बेनो औ नै बेफोर नैबे फिथाइ जागोन नामा नै बिबारबो जानो हासिगौ बियो देरबायमोन आदसा बारसिगोन आरो ओरैनो मुदुफुलखौ दाख्लै सोंहरदोंमोन सोरबा बेबो मोजां ना बेबो माने 6 मान्थजोंनो जाहैथारोना बे मुदुफुला गायनो हायोबा शर्ट टार्मनि बिराद मोजां इनभेस्टमेन्ट जायो बियो मुदुफुला दा बेखौबो ट्राइ खालामनो हागोन साजेसन लानानै ओरैनोथ' गायनो नाङा आइडिया लाग्रोनांगौ मुदुफुलाबो बिराद मोजां जादों सिगां साबसिन जाबावदोंमोन नै फिथाइफ्रा देरहांबायानो दहायबो लांदों होनदों नामा बेसेबां केजि लांखो 50-60 केजि लांबाय पार केजि बेसेबां गोलैखो दा सिजन माबायाखाय मैगं थाइगं ओंखारनायखाय एसे खम रेटआव
लानानै थांदों दे एसे देग्लायनियाव नै फिथाइफ्रा माबा जादों थांनाय बोसोराव बरिया जादोंमोन खिन्थु फिथाइया बेनि रिजोना खोन्थानो हागोन नामा मानि थाखाय जादों बेथ' दाख्लै एसे माबा अखाथ' गैयामोन बिराद खरान जादोंमोन ना खरान औ दाख्लै समाव बिराद दिन खय मास बिराद ड्राइ जादोंमोन ना दाख्लैनियावनो गासिबो प्रब्लेम जाजोबदों बुहुद आबादानो प्रब्लेम जादों अखाबो गैला दैबो मोनाखिसै औ फुरा खरान जाबाय अखा गैया मा गैया बरिया जायोमोन माने बेफोर ओरै प्लेन जायो आरो गावखौनो खेरेफा खेरेफि जालाबाया आरो देरबावगोन ना देरो ओमफ्राय प्लेन जायो नोंसोर प्लेन जाबाय बे बरिया जाबाय प्लेन जायो प्लेन बेखौ जेबो माने लस गैया बेखौ गायनायाव थाब मोनो नालाय बिफाङाबो थाब देरो फिथाइखौबो थाब मोनो आरो नों बै गयफोर गायदोंबा बेनि गय फिसा फिसा गायजेननायाव जेनेबा गायग्रोनो हायो थाबथ' माबाया नालाय देरा गया बेखौ मोनग्रोजोबनो हायो नै ओमफ्राय बेसे गोबाव थाङो बे जेनेबा ओरैनोथ' बोसोरथामा लास्टिं जायो बोसोरथामा 3 years बेनिफ्राय गायनाया 5 by 5 6 by 6 बो गायजायो 5 by 5 6 by 6 डिसटेन्सआ आरो फुलिया बबेनिफ्राय लाबोआ फुलिया बे फानबारि बिजनि फानबारि स' होमबा दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै ड्रागन फिथाइ थाइबा जानायखौ नोंथांमोननो देखायनोसै फिथाइखौ माबायदि थाइदों आरो लोगोसे किं चिल्लि आबाद बानायनो नागिरदों बेखौबो नोंथांमोननो देखायफिनगोन स' भिडिअखौ नेनानै थादो आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनफिनगोन होननानै स' बाय बाय